खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायना लाग्रोनाय जाबाय। जोङो नै दिनै थांगासिनो दङ हस्पिटालाव माने गावनि नै बिनि मालिकआनो डक्टरखा आरो बिनि मालिकआनो डक्टरखा नालाय दा बिनि मालिकआ लेंहरदों आरो लेंहरनायखाय जोङो थांनो नागिरगासिनो ओंखारदों नै दासो बेहा देलायगासिनो दाबो देलायनाया जाजोबाखै बेना देलायखांबाथाय थांनोसै आरो मा पजिशननि मा हरो जानाय लोंनायनि बे बेमारनि थाखाय माबायदि हरो डक्टरजों रायलायनानै फैनोसै आरो दा थांनोसै जोङो थांगासिनो ओंखारगासिनो नायहैनानै फैनोसै आरो मा मुलि हरो माबायदि जानायनि सिस्टेम हरो गासिबो फोरोंहरजोबगोन आंनि न'आव फैनायखाय जोङो दा ओंखारगासिनो आरो थांगासिनो बे फाइल्सनि बागै थ'दो लोगोफोर बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो जों थांगासिनो दं। हेलौ लोगोफोर जोङो नै थांनानै फैफिनबाय आरो जोङो माबाखौ हस्पिटालाव थांनानै फैबाय। हस्पिटालाव थांनायफोरखौ जों भिडिअ लालायलायासै हस्पिटालथ' नङा नालाय न'आवसो बिसिनि बिनि मेडामनि न'आवसो नालाय न'आव थांनानै फैबाय आरो मा प्रसेसिं दं मा जानांगौ बेखौ बुंबाय आरो ना दा मा जानो थिननाय बेखौ एकदम फिथाइ सामथाइखौनो माबासो बस्था हिसाबसो बायना दोनफैनांसिगोन न'आव फुंनिफ्राय लानानै हरसिमखा आरो हरावबाबो सानावबाबो फुङावबो एकदम फिथाइ सामथाइजों थानांगौनो बे दा बे फर्मुला नै बे आखायाव बिदि कालार फुननाय माने बेबो मोनसे नेम आरो बे मेन बे बेमारनि मास मोनसे औ सप्तासेल' आरो सप्तासे फुननायावनो बेजों बे जानाय लोंनायजोंनो बे मोजां जानांगौनो सप्तासेयावनो बाय क्लियारलि मास मोनसेयावनो हामनांगौ होनना बुंदों आरो बे मेडामा मास मोनसेयावनो क्लियारलि हामथारगोन 100आव 100% हामथारगोन होननानै बुंदों आरो प्रसेसिंखौल' मोजां कमप्लिट खालाम 100आव 100%। थैयाबो खम आरो दुरबल दा थैया खम आरो बेना ओमफ्राय मा होनो मामोनलाय मा प्रसेसिं दंबावोमोनलाय मा जानो थिनदोंमोनलाय आफेल आंगुर फिथाइ सामथाइ आफेल आंगुर ओंखाम जायैनि सिगां फुङाव सिखारग्रोमोना थोरसियाव लानानै थालिर फिथाइ मा फिथाइ बेफोरखौसो जाग्रोनांगौनो आरो बिदि आरोना ओमफ्राय दा थाइसेबो फैसा लायाखै आरो बिनिनो मालिकखा नालाय थाइसेबो फैसा लायाखै बे प्रसेसिंखौल' गाव खिथादोंल' आरो जों खालामनांगौ ओमफ्राय बे प्रसेसिंखौ गासिखौबो गावनो खिथाहरफिननांगौ आरो सप्तासे थानानै गावनो खबर हरफिननांगौनो माबायदि मोन्दों एसे मोजांसिन मोन्दोंबा मोजांसिन मोन्दों होनना खिथाहरनांगौनो गरसेबो मुलि जानाङा आरो बेयो मुलि नङा बेयो मुलियाबो एकदमबारे टेबोलाव रेडि दोनखादोंमोन नों मुलिनि ट्रिटमेन्टखौ लानो ना नैबेनि ट्रिटमेन्टखौ लानो होननानै जोंखौ सोंबाय नालाय जों बुंबाय मुलिनि बागै नैबे ट्रिटमेन्टखौ हरदो होनबाय गावहाबो बुंदों नालाय मुलिनिफ्राय नैबे साबसिन मुलिनिया मानो होनोबा जानानै दबथायनानैल' थायो आरो दबथायनानैल' थायो होनो बेनिखायनो नैबे जाहैबाय पारमानेन्टलि बेखौ मास मोनसेयावनो नोङो बोसोरनै बोसोरथाम बोसोरब्रै जानायबाबो कमप्लिटलि हामगोन होनना बुंदों आरो बेनिखायनो जों दा नैबे ट्रिटमेन्टखौ लानो नागिरदों दानि गोदान ट्रिटमेन्ट आरो बेखौ लानायनि मेडाम बुजायहरनाय बायदि जेरै बुजायदों जों बिदिनो खालामलांनि आरो ट्राइ खालामनि नायनि कालारजोंनो आरो कालारसो बे मोनसे कालारसो बे कालाराव मेजिक दं आरो बिदि आरो दा ओमफ्राय नै बाव थांखांनानै जोङो डाइरेक्ट शपिं खालामनो थांबाय बाव न'फ्राव जोंना रुमफ्राव आथिं गाहुग्रा उन्दुग्रा कम्बल गैयामोन जों माखौ जोमनानै उन्दुयोमोनलाय खिथालाय जों माखौ जोमोमोन बेखौसो बिसना सादोरखौसो जोङो जोमोमोन दिनै लाबोबाय आरो दे बरनद' मा लाबोखो लाबोदो दे आनबक्सिं खालामदो नै मा लाबोखो खिथाद' सिगाङाव नैबे नै गादाम लेग्राया मोननै मानो होनोबा मोननै नांखागौ नालाय बयबो गोदानखौ आनबक्सिं खालामो नालाय जोंबो गोदानखौ नै आनबक्सिं खालामजेनबायानो आरो नैबे दुगैखांनानै फुगारग्रा आखाइबो फुगारनो हागोन आरो फुगारनांगौ बिदि आरो नैबे मा बुस्थु बिलाय आखाइ फुगारग्रा बे आखाइ फुगारग्रा जाखांनाय लोगो लोगो फुगारग्रा बेनो आरो नै जोंना बेखौसो जों जेबार उन्दुनांगौ नै बिलाय
Terbaik biar sunal gue juga. Bisa sih Dania Gwdan mudem laikadw mato. Gwdana Gwdan मोनामखायोलै ने जोमग्रा लाबोदां नैफ्राय जोमग्रा Gwdan मोनामखायो ओमफ्राय जे बोरायबा एकदम खारनाय मोननाय नङा होमबा जोमग्रा लाबोदां बेखौनो जोमग्राबो नङा खालि जोमग्राल' बेना खामानियाव जोमलांनांगौना जोमग्राया 110 था दंबाबो जोमजोबा बियो बिदिसो गाहुग्राया बिबाव मोनायाबो मोननै हरखादों आरो मा दंबावो नै बेवहाय जोंनाव जेबो आलायग्रा गैया नालाय लाबोबाय जोङो आलायग्रा आं माबानि दे बिजिरनानै नायनो बबेजों आलायगोन बेखौ बै साइडजों आलायदे जेबो गैया नालाय हलसो नालाय बेखायनो बिदि लाबोबाय आरो आलायग्रा गस्ला माबा माबि आलायग्रा आरो बेखौबो जों प्रसेसिंखौ दा खिथागोन बोरै आलायनांगौ आरो नैबेबो मोनसे साइज दंबावो मा होनो जि लामनायाव खिथेबग्रा गोजौआव लामनांगौ नालाय जोंना टेरेसावसो लामनांगौ नालाय एकदमबारे बारजोंनो उराय खारलाबायो ओंखायनो बेखौ खिथेबनानै दोनहैनांगौ 15 केजि थिखांनो हायो माथो बेलाय हाया जाबाय स्ट्रं होनो 15 केजि बुस्थुखौ आलायनानै दोननो हायो इयारफन लाबोखायो दाम खमनि नै लोगोफोर नायलाय 99 रुपिसल' डिमार्कनि माबायदि डुप्लिकेट ना अरिजिनेल ना नन ब्लेकेट बेखौ नायनायनो लाबोनो आरो नै 99 ल' आरो मोनसेबाव आलायग्राया नै बेबो नै आलायग्रालाय बे स्टार ओमफ्राय बेनि दिटार हालदै नै कालार गैयाबा नोंसोर जाया नामा आयौ मा बेलाय नै बेलाय बेखौ खिथालायबावालै लाजिनानै नै बेबो आरो मोनसे बे जायखिया बान्डोल बेखौ बुंथ'ला बान्डोल बिनि नामा नुखाबायना नै ओमफ्राय थाव लाबोबाय आरो जोङो ओमफ्राय गाइखेर जानो थिनदों नालाय आंखौ गाइखेर लाबोबाय आरो आङो बिनि नामा बान्डोल गाइखेर नै बेखौ जानो थिनदों बेखौ गाइखेर दाखा जाया बेयो गाइखेर दाखा एकदम मेनथारनो मेदामा जानो थिनदों बेखायनो ओमफ्राय नैबे बिनि खिया बिराद मोनामोना ओंखायनो बेखौ लाना फैदों नै ओंखायनो लाबोबाय आरो बेजों ओमफ्राय सेम्पु दंबावो नै थोरसि माबा जि सुग्राजों माबा मा होनोमोनलाय बडि लोशन ओमफ्राय बेखौ लाबोबाय आमुल कुल बेखौ लोंनांगौ थिनदों बादामनि सेम्पु लाबोबाय आरो जोङो नै बेयाव जागोन आं ओंखामखौ एबाराव नै बेयावसो जासिगोन आं आयौ माबाया नै बेयावसो जासिगोन बेयावलै जाबाय नै दोनैखौल' लाबोबाय जोङो थोरसि गैयामोन नालाय जोंना थोरसिखौ एक्सचेन्ज खालामहैनांगौ आरो दा खालामनो थांनांसिगोन नामा बैयाव थ' दानिया बैखौ सिथाबनानै खिथानोसै बोरै सिथाबनांगौ होननानै ओमफ्राय नै बिलाय माइरं मोनसे लाबोबाय आरो माइरं बेग मोनसे नै 10 केजि बेखौ जों सानैजों खय घन्टा जानो हागोनथाय ना खय घन्टा ना खय दिन जानो हागोन खय मास जानो हागोन जाखो नायनोसै आरो दा बैखौ माबोरै प्रसेसिं माबोरै सिथाबनांगौ नायलांदो लोगोफोर नोंथांमोनाबो नोंथांमोननि न'आव वालाव सिथाबनानै जिफोर दोननो हागोन आरो आलायनानै सानो दे बेखौ लोंग्रोनानै आलायग्रोनोसै आलायनायखौ नायदो नोंथांमोनाबो नैबे माबाखौ नै इयारफननि कल्टखौनो सानैबो खुलिलायनो रोङा नागिरलायगासिनो ओमफ्राय गाव गोरोंसिननो नागिरनानै नै खुलिगासिनो र' नायनि माबायदि खुलियो बेयो 10 मिनिट जाबाय बै दाबो मोनाखै बिनि लामा आंथ' गोरोंखा नालाय बेखौ खुलिनो चेलेन्ज खालामदों आरो आं हागोन ना हाया होननानै हाबाय नागिरगासिनो नै गैया लामायानो गैया अबेजों खेवनांगौ जाखो लाबो आं खेवनानै देखायनि नोङो रोङा बियो दे नों बानाय हायोबा होथारबाय बेनोहाय माबायदि खुलियो बियो बेखौ खेमसिजोंसो हानांगोन नोंनाव खेमसिन गैयाबा हाखाग्रासो बिलाइ खेमसिजोंसो हाखानांगौब्रा ओरै हाखाग्रासो आंखौ रोङि आरो दाना गावनो रोङासै बेबो हासिनांगौसो नै खुलिग्रा गैया
बुस्थुआनोथ' ओरैनो सिथाबनायसो नामाब्रा पिक्सारल' बायदि मोनलायलांबायलां लखरा थोद सिखांनो जानांसिगोनलै एकदमबारे नै जेबो गैया नालाय हलसो नालाय एकदमबारे दानि सिथाबसिगोन आरो जोङो नैबेयाव माने गाजोलबो दोनो होआना आरो मालायफोरनि रुम गाजोलबो दोनो होआना बेनिखायनो जों मा खालामनांगौ नैबे बुस्थुखौ ओरै सिथाबनांगौ आरो बिदि बेनो एकदम थाग्रा थायोनो बेसेबां जागोन दा एसे गोजौआ गोजौ एसे गोजौ सिथाबनांगोनदां जाबाय दा मोजांथ' आंबो बारदिंनानै थानो हागौमोनदां नैबे मोनसे ओमफ्राय एसे गोजान थांसै दा नैबे मोनसे बिदि सोरबाफोर गाजोल दोस्लायस्लाय नै बिदि मोजां आरोना गस्ला आलायनानै दोननो मानो मोजां बोखानो हाला दा ओमफ्राय ओरै सिथाबदोलै दाना ओरै सिथाबखांबाय ना दाना ओरैहाय बेखौ सिथाबसै ओरैनो जाबाय ओरै सिथाब ओरैनो ओरैहाय नैबाव आंना इउटुबनि स्टुडिअ'सो खालामनो नागिरदों बावहाय नै ओरैहाय बानायनांगौ इउटुबनि स्टुडिअ' बानायनाय एकदमबारे आराम दंखायो बावहाय बाव मोनसे पर्दा लागायनांगौ बैनिफ्राय बै नैबेसिम गाहायसिम दंखायो पर्दा लागायनांगौ इउटुबनि स्टुडिअ' सारखानि ओरै बायनांसिगोन र' इउटुब स्टुडिअ' खालामनांगौ नै र' मेगन दंनायखायनो गाहायद्रायबायदां ने गाहायद्रायबायथ' आरो एसे गोजौ सिथाब जासिगोन खारलें जाबाय गोजौ गोजौ ओरै माबाजों लांबावसै साहाजों ओरै खायलें जाबाय ओरै ना बुस्थुआनो खायलेंखा बिदिनोखा दे दा ओमफ्राय नै बेखौ मा खालामनांगौ नैजि बुस्थु आलायग्रा नालाय नोङो बेखौ बिदि आराम आलायनानै एकदमबारे मनानिबो फैसा लालायखायो आरो मा मनायाव बेसेबां लाया 29 मनायानो 29 खानो बेलाय जेबो जाला गोसो बायदि फन्द्र केजि सोनो हायो बेखौ सोनो हागोन आरो 10 केजि दा होआलायलाय औ 15 केजि बोरैबा गोग्लैगोन नै माइरं 10 केजि थिखोनो हायो नै मोजांथार जिनिसा जेबो जाया मावाबो मायाबो नै लोरो थोरोबो मावानो इन्टारेस्ट मोनबाय आं ओमफ्राय नैबे गोदान नालाय बेखौ ओरै जोमनांगौ नोंथांमोना जोमनोबोथ' रोंखानाय नङा गोदानखौ ओमफ्राय सोलोंनानै आं बायदि नै आदि गानबो खबरसो लाबोनांगौमोन दासो आरो दंबावो नै गादामब्लेग्रा चलो गादामब्लेग्रायाबो दोनदो मोनसे गादामब्लेग्रा दोननांगौ खम्बलसोमोन हनै खम्बलसोमोन जोंना गादामब्लेग्राया दा बेखौ बोखारनोसै ओरै फै खास्रायाव गारनोसै दे बेखौ नैबा बैनिफ्राय बायरानिफ्राय हाबदोंमोन ना गाखोनोसै ओमफ्राय ओरै फै बैयाव मानो दोननांगौ बनांगौ ना नांगौ बेनावनो गाखोनो मोनखायो ओरैबो नै बिदिसोमोन जोंना नै बे बाथरुमाव नांगौ आरो नै बिनिफ्राय ओंखारनानै जों मायाव गाखोयोमोन नै बिनि माबासोमोन फास्रा जोमग्रा जि बेखौबो नांला नै आपडेट न'खौनो आपडेट खालामजोब्बाय जों दिनै नैबेजों नैबाव होबाय बे बारा मोनलाय जाबाय दा
बेनिफ्राय हाबदो खिना फैदो लिमोनोसो बे बुस्थुआलाय बेना बेबो लिमोनोब्रा माबानिफ्राय बेबो जाबाय एकदमबारे नै जिया सुना लाबोनाय बुरला जारला दङ लाजोबनांगौसो आरो बुस्थुफ्रा जोंनि प्रसेसिंआ बेनोमोन दिनैनिया नङा सुना लाबोनानै एकदमबारे बुरला जारला दं बै बिसिना जोमग्राखौ सुनांगौ आरो गासिबो सुनाय गोजा बेखौल' सुवाखै आरो नै बिदिखौनो बायनानै अर्डार होनो हागोन आरो नोंसोरो मोजांथार बेखौ नायनानै ला आलायनानै दोनग्राया मा मा दं गस्लाफोरखौ खना लासिनो आलायनानै दोननो हाबाय आरो बिदिनो आरामसे ओमफ्राय नैबे लंपेन्टफोरखौ ओरै लादो बिदि आलायना दोनदो आरोना जेनेबा बिदि खननानै बिलाइ बे टेब्राव होदोब्रा टेब्राया टेब्रावलाय मानो होबावनो एक्साइज आलायनो बिदिनो बिदि लरग'बो नुबा ओमफ्राय बिदिखौ ओरै आलायदेरबावदो होमबाना लरग'बो नुला आरो जाम्बाबा नुबाय 35 टाकाल' नामा 35 टाकानि 35 टाका 35 केजि थिखोनो हाखायो नामा लाबोबावनांगौ बै ओंखाम संग्रायावबो नांगौ ना बेफ्राव मना मुनिफोरखौ आलायनानै दोननो हाबाय आरो बिदि दा जोंना मेना बैयावल' आरो नैबावल' बेयावल' इउटुबनि स्टुडिअखौ खालामनो हाबाथाय साफा जाबाय बेयाव नांथारगौ आरो दा पिक्सार लाबोनांगौ बैनिफ्राय ओरै सिथाबग्रा दंखायो ने पिक्सार सिथाबनांगौ इउटुब स्टुडिअनि होमबाना बेयाव थानानै हेल' गाइस होनब्ला जानोसै आरो बे जोंनि खुगाल' ओमफ्राय हागोन ना हाया जाखो नायनांगौ ट्राइ खालामनांगौ लाइभ फैनाय मा फैनाय बेयाव थानानै लाइभ फैनो हाबाय होनबाना जोङो ने सियारबो गैया माबो गैया जोंना जिरायग्रायानो एकदमबारे बेनोसै आरो प्रसेसिंआ जोंनि जिरायग्राखौ फैलाय देखायनो कामान जोंनि जिरायग्राया जों मायाव जिरायो नायफैलाय लोगोफोर सियारा जोंना बिसोरनो बेखौनो एक्सचेन्ज खालामहैनांगौ जोंनि दखानावहाय दायो बाव जिरायनानैसो ओंखाम ओंख्रि सङो एखमबा गोसो जाबा ना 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 होनलाय ओरै दामलायाव बिदि बिसोर जोंना जिरायग्राया ओरैहाय दङ एक्सचेन्ज खालामहैनो बुहुद केसम बाल्थिङाव बजा दङ थौ कुकार माबा माबि बेखौ सोलायहैनांगौ